खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 मार्च 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। दिनै जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोनि थाखाय गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाय आरो लुबैनाया जाफुंसारगोन। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै जोबोर रंजागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन आरो गुबुनखौ हेफाजाब होनानै जोबोर गोजोननायबो मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायजों लोगोसे गोबां खामानियावनो दावगासारगोन। गोसोनि खोथाखौ फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय
मोजां खौरां फैगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा, जायखि खामानि मावाबानो खामानिखौ जाफुंहोनो गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोननायजों लोगोसे गावखौ गायसननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन, सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा खाथिनि लोगोजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, गोब्राब खामानिखौ लोगोनि दारै मावफैनो हागोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, सोरजोंबा अदेबानि दान्थे बिदान्थेबो जालायनो हागौ, अब्लाबो नाथाय जेबो खहा जानाय नङा, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ, रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, नाथाय गावखौनो बांद्राय फोथायनाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन
आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।